खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिसिनि मोनसे बियाबाव गिखांनाय आरो गोनो गोथो थासारि। अराङाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा आरो सानैया गोब्राब जोखोम। चीनआ अरुणाचल प्रदेशनि माखासे जायगानि मुंखौ सोलायदों। बिजनीआव सासे सुबुङा थामथि बिसिखौ लोगो लाना ब्रैथि बिसिखौ बुथारदों। चिरां आरो कक्राझार जिल्लायाव गोबां अखा आरो बारहुंखा फैगोननि इंगित होदों बोथोर बिगियान बिफाना। 21 सान उनाव पाकिस्तानआ बीएसएफ जवान पूर्णम कुमार साहुखौ भारतनो गथायफिनबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बिटिसि बिसायख'थिनि सिगां मोनसे बियाबाव गिखांनाय आरो गोनो गोथो थासारि। बिटिसि सेक्रेटारियेट मावख'निफ्राय फोसावजानाय मोनसे नटिफिकेसनआ गिखांहोदों उदालगुरि जिल्ला माजबाटनि बेन्दोङाव थानाय पस्ट 2 सेरफां बिटिसि बियाबनि रायजोफोरखौ। मख'नो गोनांदि बिटिसिआव गोदानै सोसनजानाय गं 61 बर' गामिफोरखौ पस्ट 2 सेरफां बियाबाव सरजाबनो बिटिसि सेक्रेटारियेट मावख'निफ्राय नटिफिकेसन फोसावनायनि उनाव एससि रिजार्भआव गोहोम गोग्लैगोन होननानै अजद होदों रायजोफोरा। ओरैहाय थांनाय 5 मे खालि फोसावजानाय बे नटिफिकेसनखौ लानानै माखासे सुबुङा गोरोन्थियैसो बरनायदों आरो फोरमायदों। बेखौ लानानै गोनो गोथो आरो गिनो नाङा होननानै खावलायो खुंग्रा हानजा इउपिपिएलआ। बिटिसिआव गोदानै सोसनजानाय गं 61 गामिखौ बिटिसि बियाबाव सोनायनि सायाव सुबुरुन आरो रिपर्ट बिनानै बिटिसि सेक्रेटारियेटआ थांनाय 5 मे खालि बिस्वनाथ आरो सनितपुर जिल्ला बेंगिरिनिसिम नटिस फोसावदोंमोन। बेखौ लानानैनो बिटिसिनि पस्ट 2 सेरफां बियाबनि रायजोफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोदों। अना ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ खालामनाय पस्ट 2 सेरफां बियाबाव गं 61 गामिखौ सरजाबनानै बर' भटारनि बिबांखौ बांहोनो नाजानायनि अजद होदों रायजोफोरा। अरांनि धोनस्रिघाटआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसेनो सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो। थांनाय हराव अरांनि धोनस्रिघाटनि धोनस्रि दैमानि साखाथियाव बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जायो। बे जाब्रबथायाव सासे लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो आरो गुबुन सानै लाइमोना गोब्राब जखम जायो। बबेखानि जाब्रबथायाव जखम जानाय सानै सुबुंनि हालोदा जोबोर गाज्रि होननानै मिथिहानाय जादों। रिपर्ट बायदिबा अरांनिफ्राय उदालगुरि फारसे फैनाय AS27D 7040 नम्बरनि सुइफ्ट कारआ तेजपुर फारसे थांनाय गंसे ट्राकजों धोनस्रिघाटआव मोगा-मोगि सौग्रावलायो। बे गिख्रंथाव जाब्रबथायनि उनाव ट्राकआ जाथायसालिनिफ्राय खारखोमालाङो। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव जाथायसालियावनो जिउ गोमायो गरमारा गामिनि अनसाय इस्लारि मुंनि लाइमोना। बेनि अनगायैबो मोनसे गामिनिनो जतिस ब्रह्म आरो चन्दन ब्रह्म मुंनि सानै लाइमोना गोब्राब जखम जायो। बबेखानि जतिस ब्रह्म आरो चन्दन ब्रह्मखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै तेजपुर मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरनाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। चीनआ अरुणाचल प्रदेशखौ लानानै फिन फाव फान्दायनो नाजादों। भारत-पाकिस्तान दावहायारि थासारिनि गेजेरावनो चीनआ अरुणाचल प्रदेशनि माखासे जायगाफोरनि मुंखौ सोलायदों। बेल' नङा, चीनआ अरुणाचल प्रदेशखौ तिब्बतनि खोला बाहागोनि होननानै दाबि खालामदों। नाथाय दिनै भारतआ चीननि बे नाजानायखौ थारलायै नेवसिगारो आरो ओंथि गैयै बेबादि जायगानि मुं सोलायनाया मोगथाङाव सोलायनाय नङा होननानैबो बुङो आरो अरुणाचल प्रदेशनि सोमोन्दै चीननो मोनसे गोख्रों खौरां हरनानै भारतआ बुंदोंदि अरुणाचल प्रदेशआ भारतनि मोनसे बोखावजायै बाहागो जानानै दं आरो थागोन। बे बिथिङाव बायजोआरि मन्त्रालयनि बुंथिगिरिया रणदीप जयसवालआ बुंदोंदि जों नुनो मोन्दों चीनआ भारतनि अरुणाचल प्रदेशआव माखासे जायगाफोरनि मुंफोरखौ सोलायनो ओंथि गैयै नाजागासिनो दं। बेखौबो मख'नो गोनांदि चीनआ सा-सानजा ओनसोलाव अरुणाचल प्रदेशनि गोबां जायगाफोरनि मुंफोरखौ सोलायनानै खनले मानसावगारि फोसावबाय। 2024 मायथाइयाव चीनआ भारतनि मोन 30 ओनसोलफोरनि उफेरा मुं होनानै मोनसे गोदान फारिलाइ फोसावदोंमोन। नाथाय बेखौबो भारतआ थारलायै नेवसिगारदोंमोन। चिरां जिल्लानि बिजनीआव मोनसे गोख्रों बुथारनाय जाथाय। सासे सुबुङा गावनि थामथि बिसिजों लोगो नांना ब्रैथि बिसिखौ बुथारदों। मंगलबारखालि फुङाव बिजनी पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय 1 नं मार्ट्राबारियाव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया।
रिपर्ट बायदिबा 1 नं मास्राबारि गामिनि गुलबार हुसेन मुंनि सासे सुबुङा गावनि थामथि बिसि रमिना खातुनजों लोगो नांनानै ब्रैथि बिसि मरमी खातुनखौ बुथारदों। ब्रैथि बिसिखौ बुथारनायनि उनाव गुलबार हुसेन आरो रुमिनाया मरमी खातुनखौ गावखौनो बुथारनानै लानाय महरै दिन्थिनो नाजादोंमोन आरो बेनि बागै बिजनी पुलिस थानायाव खौरां होयो। नाथाय पुलिसआ बेखौ मोनसे फावथिना होननानै सन्देह खालामो आरो गुलबार हुसेन, रुमिना खातुन सानैखौबो हमो आरो नायबिजिरनोबो जागायो। बेखौबो मख'नो गोनांदि गुलबार हुसेना ब्रैथि जुलि लादोंमोन। बेनि सेथि आरो नैथि बिसिया गुलबारखौ सिगाङावनो नागारदोंमोन। बेनि उनाव गुलबारा थामथि आरो ब्रैथि बिसिजों लोगोसे दंमोन। नाथाय गुलबार आरो बिनि थामथि बिसिया ब्रैथि बिसि मरमी खातुनखौ बुथारबाय। ओरैहाय गुलबार हुसेना जोथोबनि थाखायनो मरमीखौ बुथारदों होननानै अजद होदों मरमीनि बिफाया आरो दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों। रिपर्ट बायदिबा बिजनी पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सह'खौ बोखांहैयो आरो काजलगाव JSP सिभिल हस्पिटालाव पस्टमर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। आफां आसामनि बड'लेण्डआव चिरां आरो क'क्राझार जिल्लानि गोबां जायगायाव अखा आरो बारहुंखा फैगोननि इंगित होदों गुवाहाटी बोथोर बिगियान मिरुआ। लोगोसेनो कार्बि आंलं आरो दिमा हासावआवबो गोबां अखाजों लोगोसेनो बारहुंखा फैगोननि इंगित होबावदों गुवाहाटी मिरु बोथोर बिगियान बिफाना। बेनि थाखाय बैफोर जिल्लानि रायजो राजाखौ साखाफारा खालामदों आसाम रायजोआरि मिथिंगायारि अलखद सामलाय बिफाना। पान्जाबनि फिर'जपुर सेक्टराव पाकिस्तान सिमानिफ्राय पाकिस्तानी रेन्जारजों हमनानै लांजानाय BSF कनस्टेबल पुर्नम कुमार साहुखौ पाकिस्ताना भारतनो गथायफिनबाय। 182 बेटेलियन BSFनि जवान पुर्नम कुमार साहुखौ थांनाय 23 एप्रिलाव हादरनाङारि सिमाखौ बारलांनायनि दाय होनानै पाकिस्तानी रेन्जारआ हमनानै लांदोंमोन BSF जवान PK साहुखौ। बुधबारखालि फुंनि 10:30 रिंगायाव पान्जाबनि बागा आटारी सिमायाव पाकिस्तानी रेन्जारआ BSFनो गथायफैदों। मख'नो गोनांदि कनस्टेबल पुर्नम कुमार साहुखौ पाकिस्तानी रेन्जारआ हमखांनायनि उनाव राजस्थाननि सिमानिफ्राय BSFआबो सासे पाकिस्तानी रेन्जारनि जवानखौ हमनानै लाबोफिनदोंमोन। दिनै बै हमजानाय पाकिस्तानी रेन्जारखौबो BSFआ पान्जाबनि बागा आटारी सिमायाव पाकिस्तानी रेन्जारनो गथायफिनदों होननानै सुलुङाव फोरमायदों। नोजोर होनो गोनांदि थांनाय 7 मेनिफ्राय 10 मेसिम भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जालांनाय दावहानि उनाव मोन्नैबो हादरनि DGMO एबा डाइरेक्टर जेनेरेल मिलिटारि अपारेशननि गेजेराव 12 मे खालि सावरायनाय जादोंमोन आरो बे समावनो फारनैनिफ्रायबो BSF जवान आरो पाकिस्तानी रेन्जारनि जवानखौ गावबागाव हादराव गथायफिननांगौ होननानै रादाय होलायनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।